जे अनिल बसुमतारी बिथाङा बे आयेननि बेरेखायै बिथाङा एक्टनि बेरेखायै BKWACन नि 2020 नि एक्टनि बेरेखायै बिथाङा दिनै गुबुन काउन्सिलनि 6 सिडिउल एरियानि मानसि जानानै BKWACन नि इएम जाबाय। दिनै गाम्बारु मुसाहारिखौ बोख्लायनानै चेयारमेन जाबाय। गाम्बारु मुसाहारिखौ इलिगेल होनानै दिनै चेयारमेननिफ्राय बोख्लायबाय। नाथाय जोङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन दाजेननायनिफ्राय जोङो बुंबोदोंमोन जे अनिल बसुमतारी बिथाङा बे आयेननि बेरेखायै बिथाङा एक्टनि बेरेखायै BKWACन नि 2020 नि एक्टनि बेरेखायै बिथाङा दिनै गुबुन काउन्सिलनि 6 सिडिउल एरियानि मानसि जानानै BKWACन नि इएम जाबाय। दिनै गाम्बारु मुसाहारिखौ बोख्लायनानै चेयारमेन जाबाय। बेबोथ' आयेननि बेरेखायै खामानि मावनानै दिनै चेयारमेन जाबाय, इएम जाबाय। बेखौ नोंथांमोना माला बोख्लायगोन? आरो नोंथांमोना बेनि सायाव सावरायदोंना सावरायाखै? जे अनिल बसुमतारी बिथाङा जे कार्बि आंलंनि सासे भटार्स, बिथाङा कार्बि आंलंनि भटार्स आरो लोगोसे बिथाङा पलिटिकेलि नन एसटि मानसि। बिथाङा बे BKWAC एरियायाव इएम नङा, जिएम नङा, मेम्बारबो जानो मोना बिथाङा। बिथांनि सायाव नोंथांमोना मा एक्सन लाखो? नोंथांमोना बे इलिगेल खामानि मावनायखौ नोंथांमोना मानो नुवाखै? आरो नोंथांमोना बेखौ इलिगेल खालामनायखौ माला बोख्लायगोन? आरो मनरन्जन नोंथांमोना UBPFखौ गिबाय नामा? जे नोंथांमोननि बाहागोखौ जोंबो सेनानै जासिगोन सानबाय नामा नोंथांमोना? जोङो रावनिबो बाहागो सेनानै जानो फैयाखै। जोङो रायजो राजाफोरनि डिमान्ड लानानै फैदों। रायजो राजाफोरनि खामानि मावनो जों ओंखारबोदों। थालांनाय हाबाफारि, थालांनाय खामानिफोरखौ जों मावफुंनो दिनै ओंखारबोदों। दिनैबो जोंनि बर' जातिया गोबां अलखदाव दङ। जाय अलखदखौ जोङो सानसेयाव बुंनानै फोजोबनो हाया। गोबां अलखद दङ। नोंथांमोना हयथ' बेफोरखौ नायस'नाखैबो जानो हागौ। सराइदेउनि बर'फ्रा मा अलखदाव दङ? डिमरियानि बर'फ्रा मा अलखदाव दङ? डिब्रुगड़नि बर'फ्रा मा अलखदाव दङ? तिनसुकियानि बर'फ्रा मा अलखदाव दङ? बिश्वनाथनि बर'फ्रा मा जानो थांगासिनो दङ? सनितपुरनि बर'फ्रा मा जानो थांगासिनो दङ? धेमाजियाव मा जानो थांगासिनो दङ? गवालपारायाव मा जानो थांगासिनो दङ? रायजो राजाफोरनि गोसोआव मा जानानै दङ? हयथ' नोंथांमोना मोनथियाखै, साननो हायाखै। आरो आं बेखौ बुंनो सानदों, नोंथांमोना UBPFखौ गिनांगौनि जेबो खोथा गैया। नोंथांमोननियाव गभर्नमेन्ट दङ। UBPआव नोंथांमोननाव गभर्नमेन्ट दङ। नोंथांमोना गाबोननो सोरबा जुदि लिडारफोरा जोंजों फैनो नाजायोबा नोंथांमोना स्किम होनानै बिथांखौ लांफिननो हानाय नोंथांमोना गोहो दङ। मानो गिदों नोंथांमोनालाय जोंखौलाय? जोंखौ गिनांगौ खोथा गैया। नोंथांमोननाव थाखा दङ, पावार दङ। स्किम होनानै गाबोन दैदेनगिरिफोरखौ नोंथांमोना लाना फैफिननानै पावार दङ। जोंबादि गभर्नमेन्ट गैयै रायजो राजानि मानसिफोरखौ नोंथांमोना गिनांगौ खोथा गैया। आरो जोंखौ सोंखारिनो गोनां खोथा गैया। जों गावनि मावनांगौखौ जों मावलांबाय थागोन। हारि सिबिनो ओंखारदों, जों हारिनि खामानि मावगोन। हारिनि बर' जातिफ्रा मा अलखदाव दं बेखौ जों नायगिदिंदों। जोंथ' नोंथांमोनाव सोङाखै। नोंथांमोना मा मावदों मा मावाखै जोंथ' बुङाखै। नोंथाङा जुदि रायजो राजाफोरनो फोरमायनो गोसो दंब्ला 21, 22 आरो 22-23 नि जा फाइनान्सियेल बाजेट, बे बाजेटनि सायाव नोंथाङा बुंफोरनानै हायोब्ला जे नोंथांमोना मा खामानियाव बेसेबां थाखा बहा रानखो, बेसेबां खामानि बहा मावखो, नोंथाङा सेन्ट्रेलनि सासे आफादगिरि जानानै बे खोथाफोरखौ फोसावनायखौ जों मोजां मोनगोन। आरो नोंथाङा बे खोथाखौसो फोसावनांगौ। सोरबा गाम्बारु मुसाहारिनि बेगाव थानानै, सोरबा गाम्बारु मुसाहारिनि खिथुआव थानानै जानला मोनला खोथा बुंबाय थानाया नोंथांनि खुगायाव शोभा नङा। नोंथाङा सासे UBPनि सेन्ट्रेलनि मैखोम दैदेनगिरि।